प्रथमावनो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय नोंसोर पर्टेल मिडियाफोर नोंथांमोननो बाथ्राया जाहैबाय दिनैहाय जोङो डिजिपि दलनिफ्राय मोनसे प्रेस मिट लादों जे जोङो थांनाय समफोराव डिजिपि दल दुआरांचल जनसंगम परिसंगम होननानै मोनसे दल सालायबोबाय थादोंमोन उद्देश्यआ जाहैबाय मोनसे जे बे दुआर हालामखौ लानानै मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै जोङो खामानि मावबोबाय थादोंमोन दा बे समाव बोथोरखौ नोजोर होनानै जोङो दुआरांचला सानबाय जे जोंनि आलादा रायजो बिनायनि दा मोनसे परिबेस गैथ'आ जायनि जुनै जोङो गथै डिजिपि बा दुआरांचल बिग्रा दल संगठनफ्रा जोंनि खामानिफोरखौ दोनथ'नाय जाबाय बाथ्राया जाहैबाय जे बिटिसिखौ रैखाथि होनायनि सार्थआव जोङो मानोना मिन्थिगौ जे जोंनि बे बिटिसिआ स्क्रेप जानो थांगासिनो दङ मानोना बुंनो थाङोब्ला बे बिटिसिआ थायाबा जोङो सोरनि जुनैहाय रायजोखौ लाबोनो नागिरदों दा जोङो बेखौनो नोजोर होनानै गोथौयै सिन्ताधारा खालामनानै जों नायनानै नुबाय जे जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो हायाबा फैगोन समावहाय जोंनि बे हालामा माने गोसोम जोमै दाखिनाय बादि मोनसे सम सफैसिगौ आरो मानोना नोंथांफ्रा मिन्थिगौ आसाम सरकार आरो बेजों लेङाइ फेङाइ थाफानाय जे दल संगठनफ्रा दिनै सरकार जायफोर सालायनानै दङ बिथांमोना बिटिआरखौ संबिधानिक मर्यादा होनो जुनै पार्लामेन्टआव लांनो थांगासिनो दङ बिनि मानिया मा जाखो बिनि मानिया बेनो जाहैबाय जे बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोबा जोंनि जे मोनखानाय बिटिसि 2003 आव बियो स्क्रेप जानो थांगासिनो दङ मानोना 6 सिडुलनि संबिधानाव मोनसे काउन्सिला मोननै स्टेटास मोना संबिधानिक भाबे मर्यादा मोना अब्ला नोंथांमोना बुजिनानै नायदो नोंथांमोना बिटिआरखौ लानो ना बिटिसिखौ लानो जे बिटिसिआ नाखि अटल बिहारी वाजपेयी एलके एडभानिया बर' आरो बेहाय थानाय गासै कमिउनिटिफोरनो मान सन्मान सहकारे लाल बाति सहकारे मोनसे सेफगार्ड होनाय बुलेट प्रुफ बादि बे लेखानि मानसिफोरखौ अननानै सोबख'नाय नादबनाय गादब जानायनिफ्राय जेन' आसाम हादोरनिफ्राय रैखा मोनो जेन' बे लेखाखौ गावसोरनो खुंथाय खुंनो हायो बे रोखोमै माने पावार फांसन फाइनान्सियेल पावार फांसनजों लोगोसे जे आसाम रायजोआ जे बोसोरखिया बाजेट मोनो सापस हमना लादो 1 लाख करोड़ बिनि प्रत्येक बाजेटनि सालाना 10% होनांगौ होननानै बे रोखोम फाइनान्सियेल एसिस्टेन्टजों होनायजों लोगोसे बिटिसिखौ गठन खालामदोंमोन दायो नोंथांमोना बिटिसि आरो बिटिआरनि एकर्डखौथ' नोंथांमोना मोजाङैनो मिन्थिगौ जे बिटिआरआव दानि बिटिआर जे बिसोरो इमप्लिमेन्टेसन खालामनो थांगासिनो दङ बेहाय जेबो गैया थगायनानै खालामनाय दिन्थिलायै एकर्ड खालामनाय निस्सय बेवहाय नोंथांमोना बुजिनो हायो बे एकर्डआ मा रोखोम जागोन दिनै गासिबो प्रकाश जाजोब्बाय जे बिटिसिआ एसे मोजांमोन मान सन्मान सहकारे जायफोर एकर्डखारिफोर बिथांमोनाबो जेल हाजतआव जायफोर दंमोन गासिबो गजोबदों प्रत्येकथा थारमाने बुजिनो हायो जे बिटिसिनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै जेन' बिटिसिखौ डाइल्युट खालामनो हायो बिटिसिनि दालाय दासाफोरखौ दानखांजोबनो हायो मानोना हेमन्त बिश्व शर्माया मेगन सानाय दंमोन मानोना जोंनि बे बिटिसिआ आर्टिकेल 244A मतन मोनसे अट'नमास स्टेट बादि बेबादि खुंथाय गोहोआ जोंनाव बिटिसिआव दंमोन दा बे जिनिसखौ हेमन्तआ नायनो हायामोन जायनि जुनै बेखौ बोरै सिफायनो हायो बे सिफायनायनि जुनैनो बिटिआर एकर्डखौ दिन्थियालासे जायफोर सागानखारि भलाय फुस्लाय धमकि समखि होनानै जेरैखियालाबो साइन टाइन लाहोनानै दा बे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना संबिधान फरायनानै नायनो हागोन माला स्टेटास मोना काउन्सिलावलाय नोंथांमोना जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक जाबायबा बिटिसिआ अट'मेटिक स्क्रेप थारमाने ससान घाटआव थांनो 2-3 मासल'सै दा जुदि बिटिसिआनो थायाब्ला जोंनि रैखा कवचानो थायाबा जों सोरनि जुनै रायजो आलादा रायजोखौ बिनो नागिरदों जायनि जुनै जोङो दोनथ'नांगौ बाध्य जाबाय दे नोंथांमोना मिन्थिगौ अलरेडि गभर्नरनिफ्राय नटिफाइड जाबाय बिटिआरआ दा जायनि जुनै एमपि नांगौ एमपि जायखौ जों देरहाहरगोन जे गुलुं गुजुं जानानै दङ जे पार्लामेन्टआव थिग खालामहैगोन मबेया थिग मात नाट बुलथुआ माखौ मारिनांगौ टाइट खालामनांगौ बिनि जुनै जोंहा प्रतिनिधिनि दरखार दङ जायनि जुनै जोङो बिपिएफ दलखौनो सायख'दों जे जेरैखियालाबो जोङो बिपिएफ दल सारा रावखौ नुहुराखिसै जे बे एलेखानि गथाय जाति भाषाखौ दैदेनलांनो हानाय खुंथाय खुंलांनो हानाय गावनि गोहोजोंनो आसाम सरकारा हद सेन्ट्रेल फान्ड नाना रोखोम प्रजेक्ट प्रप'जाल गासै एस्टिमेट गासिबो जोंनो बिटिसिआनो मावनो हायोमोन साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै डिपार्टमेन्ट लांफिननाय खामानिया जाजोब्बाय गासिबो अब्ला जोंनावलाय माथो दंबावो जेबोआनो गैला बुंनो थाङोब्ला नौनोगोर दुवार सालामाव नौनोगोर होननाय दंमोन सिखना जोहोलावा बे लेखाखौ सालायोमोन मा घटना जादों मिन्थिगौ नोंथांमोना गोथां जारिमिन बेफोरखौ बिजिरनानै नाय आहमफोर फैनायनि सिगांनो बे दुवार सालामखौहाय
12 जन सिप्टेन्स बिदा फंबायनि हावरिया मेच बिसोरो गासै मिलायनानै सालायलायोमोन जेब्लानाखि ब्रिटिशआ फैयो 1865 आव दुवार वार जायो बे जानाय समाव सिखोना जोहोलावा सानबाय जोङो बे हालामखौ जों जेरैखियाबो रैखाथि खालामथारनांगोन माखासेया थांबाय हावरिया मेचनि बंस'आ बिसु सिसुमोना फरेनारफोरजों ब्रिटिशफोरजों लोगो जाबाय थारमाने बे एलेखाया भुटाननि खबजाव थांदोंब्लाबो 1700 ख्रीष्टाब्दआव बे एलेखाखौ भुटाना डाइरेक्ट खुङामोन भुटान सुजारेन्टिनि गाहायाव त्रिबुटारि स्टेट होनोमोन बे त्रिबुटारि स्टेटनि दैदेनगिरि दलपति सेनापतिखौ होनोमोन सिप्टेन्स बिथांमोनानो खुङोमोन बे खुंनाय एलेखाखौहाय लाखिनो जुनैहाय नोङो सिखोना जोहोलावा ब्रिटिशफोरजों नांदों दाना बे जुद्धआव मा जादों मिन्थिगौ बिदा फंबायसो नांनानै स्रां ब्रिटिशफ्रा सासेबो थैयाखै दा जोंनिबो सेम हेमन्त शर्मा जाहैबाय ब्रिटिशनि गभर्नर बियो हमना लादो जोंनि माखासे मानसिया जोङो हेमन्त बादि ब्रिटिश रुल खालामग्रा बादि प्रलबनखारि जे हेमन्त बिश्व शर्मा बेजों लोगो जानानै दङ दा दल मोनसेया दङ बिटिसिखौ जेरैखियाबो लाखिथारनांगौ मानोना बे एलेखाखौ जों खुंबोखानाय खुंथाय हायो जोङो मानो जोङो मालायनि गोहोजों जों बोरै खुंजानो नोंथांमोननि न'खरखौ मा हेमन्त बिश्व शर्माया सिबना होफैयो सिस्ला नोंथांनि फुख्रि नांगौ दैखर नांगौ माबा नांगौ जानाय लोंनाय बेखौ मा आसाम सरकारासो नायना होयो नामा नोंथांनि न'आव होआ जोंनि खुंथायजों जों खुंनो हायोब्ला जों बबे जायगायाव बान्दा कबि गायनांगौ खान्थाल बिफां गायनांगौ थाइजौ बिफां गायनांगौ बेखिनि खुंथाय गोहोआ जोंनाव दङ आरो बे गोदोनिफ्रायनो दं जायनि जुनै एलके आडवाणी अटल बिहारी वाजपेयी मोना बे लेखाखौ आसामनि नादबनाय गादबनाय सौख'जानाय ट्राइबेल एरिया मेजरिटिखौ 6 सिड्युल लाथोंसै होननानै बे जिनिसखौ मावनानै होदोंमोन दा बेफोरखौ गासैखौबो मेगन सानानै मानोना जोंनि स्टेटासफ्रा चिफ मिनिस्टार बादि चिफ होनोमोन केबिनेट पर्यायनि स्टेटासमोन लाल बाथि गोजा दिनै बुरो बहाथो लाल बाथि नुयो स्रां जेबो गैला डिसि इन्सपेक्टरखौनो सार होनला हैयोनो दाना बे रोखोम जानानै जोंनि परिस्थितिया फैबाय जायनि जुनैनो जोङो बिटिसिखौ जेरैखियाबो बासायनांगोन बुंनो थाङोब्ला फैगौ बिसायख'थिनि प्रत्येकता बिसायख'थियाव जोङो देरहानांगोन हाग्रामा सारखौ बिपिएफ दलखौ मानो लायाखै 17ता देरहाखांनायनि उनावबो मानोना हाग्रामा सारनि दलखौ लायोब्ला बिटिसिखौ स्क्रेप खालामनो हाया जायनि जुनै 17ता देरहाखांनायनि उनावबो बिसोरो बिपिएफजों एलायन्स थासेयावबो स्टेट सेन्ट्रेलाव नोंसोरजों एलायन्स गैया होननानै लाना खारलाबायनानै बिसोरो हाइजेक सरकार दा सलायनानै दङ मानोना बिटिआरखौ जेरैखियाबो इमप्लिमेन्टेसन खालामनानै जोंनि जे बे ट्राइबेल उद्दिष्ट एलेखा बेयाव जे माने फास्टेस्ट ग्रयिं मोनसे काउन्सिल जानो थांगासिनो दङ बेखौ धुलिसात खालामनो हायो आसामनि सिङाव हान्थु खराय नांफिनो जायनि जुनै जोङो होनदों जोंनि सार्थ जोंनि आलादा रायजो बिनायखौ दोनथ'नानै दिनैनि दिनाव जोङो बिटिसिखौ नुहुरबाय खबरस्थानाव खालि लांनानै फबैनो दरखारसै बेनि प्लान पलिसिया सिगांनिफ्रायनो बानायखानायमोन 2020नि 27 जानुवारियावनो बिटिसिखौ दानदों अफिसियेलि दानखाबाय दा बेखौ खालि मोगथाङाव ससानखलाव लांनानै दिनैनिफ्राय बिटिसि गैला होननोल' बाखिसै जुदि बिटिआरआ संबिधानिक भाबै मर्यादा मोनबोयोबा माखि नोंथाङा हारसिंनो नार्जारि बसुमतारी मोसाहारि टाइटेल मोनजोबो स्टेटास संबिधानिक होमब्ला 6 सिड्युलावबो बे रोखोम गैया जिखुनु नों सिड्युल मोनसे काउन्सिलखौ लानांगोन जुदि बिटिआरआ संबिधानिक जायोब्ला नोङो बिटिसि 2003 आव मोननायखौ गारनांगोन जेरखम बिजिसिआ फुराना जाबाय बिटिसिआबो फुराना जानोसै जायोब्ला जोंनाव मा थाबावगोन जोंखौ लिखित भावे फिरि फिरि दास आसामनि सिङाव दास दासि जानायनि जोंखौ बे परिबेसाव लानानै थांबाय जे नोंथांमोना मिथिगौ सासे इउटुबारा दाखालि मोनसे घटना जादों तामुलपुरनि हाई सेकेन्डारि स्कुलाव एसामिस भाषासो गोजौआवनो गाहायावसो बर' बिनि उनाव इंलिस थारमाने बर'खौ लिराब्ला दाबिद मानो जानो मोन्दों जोंनियाथ' 2003 आव माथो बर' भाषाया 8 सिड्युलाव हाबनाय मानो डिग्रेड जायखो मानोना बिटिआरआव लिरदों जोंनो 8 सिड्युलनि मर्यादाखौ नाङा जोंनो आसामाव एस'सियेट लेंगुवेज होब्लानो जाबाय नङा होमबा जायनि जुनै एसामिसफ्रा बुंदों नोंसिनाथ' एस'सियेट भाषासो बय एसामिससो थागोन गाहायाव बर' इंराजि थागोन खोथाथ' सैथो जोंनि मानसियानो बे रोखोम लिरनानै लाबोबाय अब्ला बिटिसिआ स्क्रिप्ट जायोबा नोंने 2003 आव मोननाय 8 सिड्युलाव हाबनाय भाषाबोनो स्क्रिप्ट जानो थांफागासिनो दं मानोना बेखौ रिभिजिट खालामनानै जोंनि एस'सियेट भाषासो होनबाय जायनि जुनै एसामिस आखरै लिरजोबनानै दङ जेरावबो अफिसावबो गासैयावबो सेक्रेटारियेट बिटिसिआवबो लिरजागोन फैगौ समाव जायनि जुनै हेमन्तआ होनदों नोंथांमोना मानो रागा जोंदों आजिरफ्रा बर'लेण्ड आजिरफ्रा नहबो
आमार अखमिया मानोब्ला ढोल पताका बमहे बजाब लागे फुर्ति करिब लागे जायनि जुनै जोङो होनदों जे जोङो बड'लेण्डखौथ' बिसोरो गोदोना सिमब्रिनानै खबरस्थान होनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय 27 तारिख खालि दा मोनखानाय बिटिसिखौबो दानि समाव बिटिआरनि मुङै बिटिआर भुटनि नामै मलग्लब जोबनानै जे जोंखौ सिरिस्थायनि एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्टनि नामै बर'फोरखौ आबार आसाम रायजोनि सिङाव हान्थु खरायनानै बिबाबायनानै जेन' जानाङो बे परिस्थितिखौ दानि एबसु आरो UPPL बिनि सहयोगी जायफोर जेसेबां दल संगठन दङ बे खामानिखौ मावगासिनो दङ नोंथांमोना रोङाब्ला बुजियाब्ला सोंनानै ला जोंनि मा जायगोन भबिष्यतआ बिटिसि बिटिआरखौ लायोबा दा रायजो राजाफोरनि सायाव जोंखौ होनगोन जे नै बेबो बिपिएफनि दालाल जानानै फैलायबाय जों होनाखै बेखौ नोंथांमोनानो बिबिसना खालामनानै नाय 6 सिड्युल संबिधानफोरखौ फराय बिटिसिआ हयथ' 2-3 मासनि उनाव स्क्रिप्ट जानो थांगासिनो दं बिसोर देरहानानै थाङोबा जायनि जुनै जोङो जेरै खेलाबो बे बिटिसिखौ लाबोनाय दानाय दल बिपिएफ दलखौ जोङो विभिन्न जाति कमिउनिटिनि मानसिफोरजों लोगोसे जोंनि बर' मानसिफ्रा खमसे खम बे दोलोखौ सापर्ट होनानै फैगौ बिसायख'थियाव देरहाहोथारनांगोन नङाब्ला बर'नि जारिमिना भबिष्यतआव गोसोम लिरजानाया सफैसिगौ गोजोन्थों